abo जों तागाजला थानानै जों प्रत्येक दिनाव जों যারা ড্রাগস আনায় যারা ব্রাউন সুগার ফাংনাय বরंनि बिरुद्धে जों जोंनि जायथमानि जों दाबो चलि दङ आंनो साराय न'सिनि थानि तिनि खबर फायखा जे साउथ गलाघाटी मुस्लिम पाराव सोहिल मियानि नगो कायसा ब्राउन सुगार बानियाखै दं होनो आ खबर मान संगे संगे जों थानानि जों जतन आं निजे उसिङै आंनि स्टाफ ताय एसडिबि सह जों दिनै एसडिबि जों बैसलानि जों सह जों बरं बिन थाङै जों रेड खायखा रेड खायमानि उनाव जों मान बिन नगो जों रेड खायमांखा कायसा साबान केस ब्राउन सुगार आबो बुस्थानो नबि मानखाना गाय जों जेहेतु आबो इलिगाल एवं दिनै समाजनि बागै राज्यनि बागै देशनि बेले हामिया आउन बागै जों जेहेतु माने हामिया आउन बागै जों बनो एरेस्ट खायखा एवं जों बनो सुंखा नङा माने बे आंनि मान आबो जों दिनै थानि खबर दङ जों हयतो बाताबो जों आबो न'नि थानि जों साहैयाखौ कारण इनभेस्टिगेशन बागै जों आबो दिनै जों दङ जों सुबुरुगि सुंनाय अन बागै जों थाना खर दं तो खरचान मंखाय सोल मिया बिनो मरखाय 20 বছর मान मं आबुल हासन पाराखाय बि साउथ गलगाटी मुस्लिम पारा ताई बिनि लगे जेते खरचा बानाय खायने बुंखाय रिटिश देबनाथ बुआन बुं मरम देबनाथ बखाय गलाघाटी पारा गाय जों जेहेतु बरनो जों एरा सायखा जों ताबो एस पर एनडीपीएस एगो जों दं केस नाय पाइ जों थाना जों दिनै कोर्ट जों बरं पावा खेन बन कामी खबर जागोन ना बन कामी को सागा बन कामी गलाघाटी साउथ गलाघाटी मुस्लिम पारा पावा गाय जों नों थारे कसां सुंगो जों पुलिस मिया जारा पारानि जों नुनाय सिनाय एवं जारा जों समाजनि रक्षक जों आ सामुनि बिरोधी जों सामुनि बागै जों जतन मानसाय दंनाय आं वासेव सागा जे जों जतन मिलि मा खायनाय कारण अबचिनि समाज जोंनि सिख्ला समाज जोंनि भविष्यना नायसेबै जोंनि दिनाव नायसेबै जों लायके जों समाज बनाना सुदर आदा सुदर तागाजरा थानाया जत थाना त्रिबा बिसंग जोंनि बारन जेथान जत जों सायतो हायके जों जोंनि समाज सिख्ला रनो जे ड्राग्स कोइ दंमानि गेजि जों थुमानाय आं अगान फाइनाव सुंगो जे अ बानिया खायतो रनो ननथानि खबर ताके सना साहरे जों आइन अनुसार केस नाय एवं बरं जे पानिशमेंट माथाय जों कोर्ट जों लगे जों बिजान बागै दनो प्रेरण खायनो सर बाजार मूल्य प्रसंग बाजार मूल्य तो जों एक्जेक्ट सेमिया दिनै थानि जों आनुमानिक जर्मना 10 ग्राम नङानो बाजार मूल्य प्राय 40 हाजार उङान हाय माथो जों एक्जेक्ट गया एपर जों सुयाको जेहेतु जों बानियाखैबो सेमिया हायपान अबो साम खामियाबा जों रमखा जों अबो अनुसार जों दनो एस पर एनिवेस एगो जों दनो केस ठीक है।